बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि सेराव थांदोंमोन नाथाय मोजां खौरांखौ मोनाखैसै दुखुथिया नखरा। प्रमद बर' बिथां चिफ बिथांनियावबो बिथाङा दिनै फुंनि 5 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांनानै बिथांनि न'आव रङियाव होसोलांदोंमोन। बिथांखौ नेसे नेनानैबो थेवबो बिथांदो रायलायनो स्कप मोनासै। बेखौ जों गामिनि जानानै गोबां दुखु मोनदों। आरो दिनै फुङाव जोंनि बिटिसि गाहाय प्रमद बर' सारखौबो लोगो हमनो थांदोंमोन। बेहायबो माने सारखौ नेयै जोङो माने नेनानै लास्टआव माने जों फैनो गोनां जादों। माने सम होनो हायियाव जों फैनो गोनां जादों। जायगानि एमएलए जलेन दैमारी बिथांनि सेराव थांदोंमोन नाथाय जेबो मोजां खौरां मोनाखैसै दुखुथिया नखरा। सन्धि सारा गावनो फन खालामनानै बिथांजों रायलायनायाव दा बर्थमान बेबायदि पर्जा गैया। बिथाङा बुंदों माबा स्किमनि 25,000 रांनि बे फर्म फिलआप खालामनाय बेखौसो बिथाङा बुंदों। जों सानदोंमोन बिथाङा माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा होननानै बिथांखौ लोगो हमनो नागिरदोंमोन। बिथाङा बेयावबो रेसपन्ड गैया दासिम। तामुलपुर जिल्ला बनसुआ किडनि गाज्रि जानानै थानाय तामुलपुरनि नरमिन दैमारीखौ खौरां लाहैदों। बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो 59 नं तामुलपुर विधानसभा ब्याबनि एमएलए जलेन दैमारीनि ब्याबनि बेन्दोङाव थानाय सन्थला गामिनि थागिबि नन्दे दैमारी आरो रिनु दैमारीनि नैथि फिसाज्ला नरमिन दैमारीया थांनाय 2019 मायथाइनि नभेम्बर दाननिफ्रायनो किडनिया डेमेज जानानै दं आरो बे किडनि डेमेज जानायनि थाखायनो डायलिसिस खालामबाय थानो गोनां जाबाय थादों। नरमिन दैमारीनि बेरामखौ फाहामथाय होनायाव नखरनि हा-हु आरो मोसौ सना-रुपा फाननानै नारायणास फार्स्ट स्पेशलिटी देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा खमैबो 12 लाख रां खरसा खालामनानै फाहामथाय लासेयावबो किडनिनि बेरामखौ फाहामनो हायाखिसै। जोबथारनायाव जोनोमगिरि बिमाया गावनि मोनसे किडनिखौ फिसाज्लानो होनायनि थांखि लायो। अनसुलि बिमानि किडनिखौ फैगौ जुन दाननि 5 खालाराव गावनि फिसाज्ला नरमिन दैमारीनो होनाय जासिगोन। बेखौनो दिनै तामुलपुर जिल्ला बनसुनि आफादगिरि बिदिन्था बसुमतारीजों लोगोसे बिथांनि हानजासे लोगोफोरा गोलाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै थानाय सन्थलानि नरमिन दैमारीखौ खौरां लाहैयो आरो बिथांखौ फाहामथाय होनायाव रां अनसुंथाइ हरनो थाखाय गासै बर' माहारिखौ खावलायो। लोगोसे आफादगिरि बिथाङा तामुलपुराव गिदिर दैदेनगिरि थासेयावबो दुखुथिया नरमिन दैमारीखौ खौरां आरो रांनि अनसुंथाइ होयैखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। ओजों दुखुथिया नरमिन दैमारीनो गावनि जोनोमगिरि बिमायानो गावनि किडनिखौ फिसाज्लानो होनो थाखाय बिथांखि लाबाय आरो बे किडनिनि सोलायनो थाखाय 12 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजा आरो बिटिआर सरकार आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोननिसिम राहा। आंनि मुङा नरमिन दैमारी, गामिया जाबाय सन्थला, जिल्ला तामुलपुर। आङो 2019 मायथाइनिफ्रायनो किडनिया गाज्रि जाना दोङो। दा नारायणा हस्पिटालाव सप्तायाव खननै डायलिसिस बानायबाय थादों। दा आङो आंनि देहानि थाखाय फैगौ जुन दाननि 1 खालाराव एडमिट जानानै 5 खालाराव ट्रान्सप्लान्ट खालामनाय जासिगोन। बेयाव गोबां रां नांगौ जाना फैदों। माने खमैबाबो बेयाव 12 लाख माने खरसा जागोन होननानै बुंदो। बेनि जाहोनाव माने बहुद दुखु खस्थ' मानेनि गेजेरजों आङो दा बेमारखौ नायबाय थादो। दा गोबां हा-हुबो सना रुफाबो फानबाय। दा मा उपाय गैया जाबाय रायजोफोर।
अन्नानै हायोबा आंनि बे एकाउन्ट नाम्बाराव हेल्प खालामहरबा मोजां जागौमोन बा गोजोननाय थागौमोन। दा साननैसो सिगाङाव जोंनि समस्ति तामुलपुर समस्तिनि मानगोनां MLA सारनियावबो थांदोंमोन। बेवहाय किडनि ट्रान्सप्लान्टनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन खोमा साननानै थांदोंमोन। नाथाय बेयावबो माने स्किमनि बाथ्रा बुङो। माने दा बे स्किमा माने ट्रिटमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनो इसिबां माने प्रयजन गैया बायदि। दा बिनि सिगाङावनो मोनोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन। रांखौ दासो जोंनो नांगौ जादों। बेनि थाखाय माने सारखौबो खावलायहरो दे माने स्किमखौ हमालासिनो गावनि गोसो बायदियै अननानै हरोब्ला मोजां जागौमोन। आरो दिनै फुङाव जोंनि BTC गाहाय प्रमद बर' सारखौबो लोगो हमनो थांदोंमोन। बेहायबो माने सारखौ नेयै नेयै जोङो माने नेनानै लास्टआव माने जों फैनो गोनां जादों। माने सम होनो हायियाव जों फैनो गोनां जादों। दा माने सारा एसे माने आंनि खोथाखौ गोसो होनानै आंदो एसे रायज्लायनाय मोनबा मोजां मोनगौमोन बा अनसुंथाइ बावहरनाय मोनबा जोबोर गोजोननाय मोनगौमोन। जोंनि बे बड'सा निउसनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो थांदों दि जोंनि BTC हालामनि बा जोंनि गासै आसामनि बर' फिसाफोर गासैखौबो माने आंनि फाहामथायनि थाखाय रां एसे मदद हरगोन होननानै आं आसा खालामहरनाय जाबाय। आंनि दुखुनि समाव तामुलपुर जिल्लानि बनसु आफादनि जानानै आंखौ एसे खबर लाफैदों। आं गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला दुखुनि समाव बेबायदि खबर लाफैयोब्ला बहुद गोजोननाय मोनो आरो। बे बिथां सन्तला गामिनि नरमिन दैमारिया जिहेथु बोसोरनि खावसे किडनिनि बेमारजों गोलैना थाबाय। बेजों लोगोसे आं रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों बिथांनि बेराम जानायाव गासै रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसे नैबे तामुलपुर समस्तिनि प्रमद बर' बिथां जलेन दैमारि लोगोसे प्रमद बर' बिथां चिफ बिथांनियावबो बिथाङा दिनै फुंनि 5 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांनानै बिथांनि न'आव रङियाव होसोलांदोंमोन। बिथांखौ नेसे नेनानैबो थेवबो बिथांदो रायलायनो स्कप मोनासै। बेखौ जों गामिनि जानानै गोबां दुखु मोनदों। मानो होनोबा BTC MCLA समस्ति हिसाबै तामुलपुर समस्तियाव 9टा VCDC दङमोन। बे 9टा VCDCनि भितुराव सेन्टार नाम्बार 1 सन्तला गामियाव बिथां प्रमद बर'आ UPPL दोलोनि जानानै बांसिन जोंनि सन्तला सेन्टाराव हाइस्ट भट मोन्दोंमोन। थेवबो सन्तला गामिनिफ्राय फैदो होनना बुंनायावबो बिथाङा जेबो रेसपन्स मोनैखौ जों दुखु मोनदों। मानो होनोब्ला बिथाङा दिनै जागानि सासे चिफ रायजो राजाया सानदोंमोन चिफ हिसाबै बिथाङा जों बहुद सहाय मोनगोन होननानै। दा बिथांनिफ्राय जेरैबायदि सानदोंमोन जों बिदिखौ नुहुराखै। लोगोसे दाख्लैबावै सन्धि MLA सारनियावबो थांबाय। थांनानै बिथां जलेन दैमारि बिथांजोंबो रायलायदोंमोन।
सारा सन्दिप सारा गावनो फन खालामनानै बिथांजों रायलायनायाव दा बर्थमान बेबायदि पर्जा गैया। बिथाङा बुंदों माबा स्किमनि 25,000 रांनि बे फर्म फिलआप खालामनाय बेखौसो बिथाङा बुंदों। जों सानदोंमोन बिथाङा माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा होननानै बिथांखौ लोगो हमनो नागिरदोंमोन। बिथाङा बेयावबो रेसपन्ड गैया दासिम। लोगोसे जेथिया इलेक्सन मोनफैगोन बिथांमोना गामि गामि न' फैनानै जिहेतु भट बिफैनो हायो, नाथाय बेफोरबायदि रायजोनि खैफोद गोलैनाय समाव बिथांमोना फैयाखै। लोगोसे दाख्लै बावै बिथाङा फैदोंमोनब्लाबो जोंनियाव न' खुरखाजानाय हिसाबै बिथां जलेन दैमारिया बेयाव खबर लाफैयासै, बबेबा खाथिनिफ्राय फैनानै गिदिंलांफिनदो। जों बिथांखौ दुखु मोनदों। मानो होनोबा नैबे नरबिन दैमारिनि जिथु बेराम जानाय बेयाव जाय लिडारफोरनियाव थांदोंमोन बिथांमोननियाव जों जेबो रेसपन्ड मोनाखै। बिथांमोना जेबो जोंखौ बोसोनबो होआखै। जों बेबायदि खालामनायखौ जों बहुद दुखु मोनदों। दाख्लै बावै बिथां MP सार मैया हराव रायलायनायाव हिरा सरनिया सारनि जिथु PA उल्टा पाल्टा जेरैबायदि फन खालामनानै नोंथांमोना एदि माव एदि एप्लिकेसन हो जोंनो, बेफोरबायदि बिथांनि PA जोंफोरखौ बोसोन हरबावदो। खिन्थु जोंनि हारिनि गेजेराव जाखिनि लिडारा आन्दलननि गेजेरजों जोनोम जाबोनानै दिनै लिडार जाबोदों, बिथांमोना बेफोरबायदि खुनु सिस्टेमखौनो जोंनो बुजायनानै होआखै। बबेयाव चिफ मिनिस्टार फान्डनि स्किम दङ, बबेयाव मा दङ, बेफोरनि जेबो मेनसन गैया। बेफोरखौ जों बहुद दुखु मोननाय फोरमायदों आरो आंनि बुंनांगौ। गिबियावनो दिनै जों नै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दाखालि नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों नुनो मोन्दों जे तामुलपुर समस्तिनि 28 नं गयबारि समस्तिनि सन्तला गामिनि बिथां नारमिन दैमारिया मोनसे गिदिर बेमाराव गोग्लैनानै दं। बिथांना मोननैबो किडनिया डेमेज जादों होननानै जों दिनै बेवहाय फैनानै नुनो मोन्दों, बा बिथाङा फोरमायनाय बायदि जों मिथिनो मोन्दों। बिथांजों माखासे बाथ्रा सावरायबाय जोङो बेनि बागै। ओमफ्राय दा जों बिथांनि न'खराव फैनानै जों बिथांनि दुखु खस्थ'खौ नुनानै समभागि जाफाबाय। आरो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दिनै सन्तला गामियाव फैना आदा नारमिन दैमारिनि न'खराव फैनानै नुनो मोन्दों बिथाङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव गोग्लैनानै दङ। बिथाङा फाहामथायखौ गावनो बेब'स्था खालामना लानो गोनां जादों। माखासे हा-हु फाननानै आरो माखासे धार-धुर लानानै गावनि फाहामथायखौ लाबाय थादों होनना जों मिथिनो मोन्दों। आरो बिथाङा दा नारमिन दैमारिनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे बिथाङा फैगौ 1 थारिख होन्दोंमोन ना? गिबियावनो दिनै जों नै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दाखालि बड'सा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों नुनो मोन्दों जे तामुलपुर समस्तिनि 28 नं गयबारि समस्तिनि सन्तला गामिनि बिथां नारमिन दैमारिया मोनसे गिदिर बेमाराव गोग्लैनानै दं। बिथांना मोननैबो किडनिया डेमेज जादों होननानै जों दिनै बेवहाय फैनानै नुनो मोन्दों, बा बिथाङा फोरमायनाय बायदि जों मिथिनो मोन्दों। बिथांजों माखासे बाथ्रा सावरायबाय जोङो बेनि बागै। ओमफ्राय दा जों बिथांनि न'खराव फैनानै जों बिथांनि दुखु खस्थ'खौ नुनानै समभागि जाफाबाय। आरो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दिनै सन्तला गामियाव फैना आदा नारमिन दैमारिनि न'खराव फैनानै नुनो मोन्दों बिथाङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेराव गोग्लैनानै दङ। बिथाङा फाहामथायखौ गावनो बेब'स्था खालामना लानो गोनां जादों। माखासे हा-हु फाननानै आरो माखासे धार-धुर लानानै गावनि फाहामथायखौ लाबाय थादों होनना जों मिथिनो मोन्दों। आरो बिथांनि न'आव फैनानै जों दिनै मिथिनो मोन्दों जे फैगौ जुन मासनि
1 थारिखआव बिथाङा हस्पिटालाव एडमिट जागोन। ओमफ्राय 5 थारिखआव ट्रान्सप्लान्ट खालामनायनि लाहार फाहार खालामदों होनना जों मिथिनो मोन्दों। बिथाङा माखासे हा हु फाननानै जों लोगोसे धार धुर लानानै बे माबाखौ जों फाहामथायखौ लादों होननाय जों मिथिनो मोननाय लोगोसे आरो लोगोसेनो जों मिथिनो मोन्दों दे बिथाङा आदा नारमिन दैमारिया गावनि असुस्थ' देहाखौ लानानैबाबो माखासे MLA EM आरो बे जायगानिनो दैदेनगिरि बुंनो थाङोबा जोंनि दा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM प्रमद बर' बिथांनिनो जायगानि बे सन्तला गामि आरो तामुलपुर गयबारि समस्ति गोग्लैयो। बिथांखौ लोगो हमनायावबो जेबो रेसपन्स मोनाखै होननानै जों मिथिनो मोन्दों बा बिथाङा नायफिनहराखै होननानै जों मिथिनो मोन्दों। माखासे तामुलपुर बिधान सभा समस्तिनि MLA बिथां जलेन दैमारि बिथांखौबो जों लोगो हमदों होननानै खोनानो मोन्दों। बिथांनिफ्रायबो जेबो रेसपन्स गैया होननानै जों मिथिनो मोन्दों। दा जों तामुलपुर डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय जानानै गासैबो बर'नि दैदेनगिरिफोर आरो लकेल जि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ खावलायनो सानो जे बिथांखौ एसे देहा फाहामथायनि थाखाय जा हायो जेरै हायो मदद होनांगौ आरो खावलायबावो जे जों बिथांखौ हायोबा लोगो हमनानै एसे नायफैनानै मा हायो हाया ओमफ्राय माखासे बिथिंखौ सावरायलायनानै बिथांजों फाहामथाय लानायाव जाहाथे हेल्प होयो जों बेखौ लुबैयो।